lollipop, chicken lollipop. Hello, good evening. आं दा बेलासिनि मोनानि ओंखाम जानोसै. मोनानि ओंखाम जानो रेडि जाबाय नै लोगोफोर. दाउ बिखाजों आमायथुजों मोदोमजों लगाय लथाय नै जानायसै आरो समाव जानि. गोथावलायथि जारिया लोगो जालाबो. बानलु फिसा ओरैबायदि आलौखायो. वाव. Lollipop, chicken lollipop. Ah. थाइसे फिनिश जागोन बेनो. Wow. 씹을로 감초가 좀 씹어 다니더라. Bika. Ah, godaw sorom moनलायदों गोथावा.
Bisa thở Mặn vào luôn Cái đi ra đâu Amat được Các bạn. Last nih thầy thăm thầy về còn ra về bye bye